गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। क'क्राझाराव मोसौ सिखावनि उदखार, खेबसेयैनो नखरसेनि 4 मोसौखौ सिखावा खावनानै लांदों। मोसौफोरखौ सिखावा खावनानै लांनायाव गोबां दुखुजों गाबदों नखरनि बिगोमाया। हरनि समाव रावबो गैयैखौ खाबु लानानै दुथां सिखावा 4 मोसौफोरखौ खावनानै लाङो। बे जाथाया जादों क'क्राझार जिल्ला रामफलबिल आनसलिक सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय अन्थाइबारि गामिनि बन्दुराम बसुमतारिनि नखराव। जाथाय जानायनि उनाव सेरफांगुरि पुलिस थानायाव गसर दैखांनाय जायो होननानै नखरनि सोद्रोमाया मिथिहोदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर बिबानखौ सामलायबाय थानाय लाइस्राम लादुसिंआ फैगौ 1 दिसेम्बरनिफ्राय गावनि बिबान सामलायनायखौ नागारनानै थांनांसिगोन। बेनि नटिसखौ रायजो बेंगिरिनि राजभवनआ मिथिहोदों। गेना खान्थिजों लोब्बा थानाय लाइस्राम लादुसिंआ फैगौ 1 दिसेम्बरनिफ्राय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ नागारलांनांसिगोनआ रोखा जाबाय। बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां खेब सोमावसारबोबाय। सोमावसारनायनि उनावबो जेबो मोजां फिथाइ थायैखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा 1 दिसेम्बरनिफ्राय गोलाव सान सोमावसारनो थांखि लादोंमोन। बेनि उनावनो रायजो बेंगिरिनिफ्राय मोजां खौरां सफैबायदि फैगौ 1 दिसेम्बरनिफ्राय भाइस चेन्सेलर लाइस्राम लादुसिंआ गावनि बिबानखौ नागारनानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय ओंखारलांनांसिगोन। बिटिआर ओनसोलनि गोबां सुबुंफोरानो खामानि मावनो थाखाय गुबुन रायजोआव थाहैनो गोनां जायो। माखासे सुबुंफोरा हा-हु गैजायैनि थाखाय थांना थानायनि राहा नागिरनानै गुबुन गुबुन कम्पानिफोराव खामानि मावहैनो गोनां जायो। बेखौ नोजोर होनानै बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनि थाखाय खाबु गोनां आरो जौगाथायनि मोनसे गोदान हाबाफारि मावनो आखायाव लादों, जेराव बिटिआर ओनसोलनि सुबुंफोरा गावनि नखर संसारखौ नागारनानै गुबुन रायजो बेंगालर, केराला बायदि जायगाफोराव हाजिरा मावनो थाहैयालासिनो गावनि जायगायावनो थानानै मोजां जिउ खुंनायनि राहा लामा खालामनानै होनो थाखाय बिटिआर सरकारा थांखि लादों। प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सरकारा गिबि खेबनि थाखाय बिटिआरआव 2.5 कौटि रां बाजेटनि मोनसे इन्डास्ट्रि गायसनदों। क'क्राझार जिल्लानि पाटगावआव 2.5 कौटि रांनि बाजेटजों बड'लेण्ड रुरेल इन्डास्ट्रि सेन्टार गायसननो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननानै होयो। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बेजों लोगोसेनो बिटिआरआव 2 इन्डास्ट्रिज गायसननो थांखि लाबाय होननानै प्रमद बर' बिथाङा मिथिहोबावदों। थिथागुरियाव बिपिएफ दोलोनि जर'खा जयनिं हाबाफारि, इउपिपिएल दोलोनि सा 162 आरो बिजेपि दोलोनि सा 123 गासै सा 285 मददगिरिफोरा बिपिएफ दोलोआव जयेन जादों। जयेन जानायखौ लानानै हाग्रामा महिलारिया बुंदों, बिजेपि आरो इउपिपिएल दोलोआ सरकार थासेयावबो मानि थाखाय बेसोरनि मददगिरिफोरा बिपिएफ दोलोआव जयेन जाखो बेयो साननो गोनां। मानोना बिजेपि आरो इउपिपिएल दोलोनि खामानि मावनायखौ रायजो राजाफोरा साबजानाय मोनाखै, जायनि जाहोनाव सरकार थासेयावबो बिजेपि आरो इउपिपिएल दोलोनि मददगिरिफोरा बिपिएफ दोलोआव जयेन जादों होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों। जयेन जाफैनाय गासै सोद्रोमाफोरखौ हाग्रामा महिलारि बिथाङा दुंब्रुदै बरायदों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मजों लोगोसे बिपिएफ दोलोनि गागि दैदेनगिरि आरो मावथिफोरा। साननि सोराङावनो सोमजिदों मोनसे गिख्रंथाव जाथाय। बे गिख्रंथाव जाथाया जादों क'क्राझाराव। फुंबिलिनि समाव क'क्राझारनि सानै सुबुंखौ गिख्रंथावै सिखाजों गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। क'क्राझार सहरनि बिधानपल्ली वार्ड नं 3 नि थागिबि एग्रिकालसार बिफाननि आजिरा मोननाय मावसुमा तपन चक्रबर्ती आरो बेनि बिसि मधुमिता बेनार्जीनि न'आव हाबनानै सिनाय मोनै दुथांआ बेसोरखौ सिखाजों गाग्लोबदोंमोन। साखाथिनि थागिबि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला बे गिख्रंथाव जाथाया मैया एबा 29 नबेम्बर खालि फुंनि 6 रिंगासो समाव जादों। मिथिहोनाय बायदिब्ला सिनाय मोनै दुथांआ हरखाबै तपन चक्रबर्ती आरो मधुमिता बेनार्जीनि न'नि वालखौ बारनानै सिखाजों गाग्लोबनानै खारखोमालाङो। सिखाजों गाग्लोबनायनि जाहोनाव तपन चक्रबर्ती आरो मधुमिता बेनार्जीआ गोब्राबै जोखोम जायो। जाथाय जानायनि उनाव साखाथिनि सुबुंफोरा फैनानै बिसोरखौ गोब्राब जोखोम जानाय थासारियाव फाहामथाय होनो थाखाय बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव लानानै थाङो। नाथाय देहा फाहामसालियाव लांबाय थानाय समावनो तपन चक्रबर्तीया जिउ खोमानो गोनां जायो आरो बेनि बिसि मधुमिता बेनार्जीआ दायो फाहामथाय लागासिनो। मख'नो गोनांदि तपन चक्रबर्ती आरो मधुमिता बेनार्जीनि सासे फिसाजोआ आमेरिकायाव थायो आरो सासे फिसाज्लाया बेंगालराव थायो। तपन चक्रबर्ती आरो बिसि फिसाय सानैजोंल' क'क्राझार सहरनि बिधानपल्ली वार्ड नं 3 आव गावसिनि न'आव थायो, जायनि जाहोनाव दुथां सुबुङा बिसोरखौ गाग्लोबनो खाबु मोनदों। जाथायसालियाव थांनानै क'क्राझार पुलिस बिफाना नायबिजिरो आरो दायनिगिरिखौ संदाननो थाखाय आखायाव लाबाय होननानै मिथिनो मोन्दों। बर' थुनलाइ लिरगिरिफोरनिसिम एबा बर' लिरगिरिफोरनिसिम मोनसे गोनां मिथिहोनाय आरो फोसावनाय। बर' थुनलाइ आफादनि बान्था सायख'ग्रा दालाइ आफादा समेश्वरी ब्रह्म थुनलाइयारि बान्था, रांसार थुनलाइयारि बान्था आरो
प्रबन बरगयारि थुनलाइयारि बान्था सायख'नो थाखाय साफ्रोमबो बर' लिरगिरिफोरनिफ्राय गावबा गाव सोरजिनाय लिरनानै दिहुननाय खन्थाइ, रायथाइ, फावथाइ, सुंद' सल', सल'मा, गथ' थुनलाइ बायदि बायदि बिजाबफोरखौ मोननो एबा दैथायहरनो हास्थायदों। बेजों लोगोसे बर' लिरगिरि बिथांमोना गाव गावनि आबुं जिउ खारि एबा बाय'डाटा आरो गांफ्रोमबो बिजाबखौ गांबायै फैगौ 8 डिसेम्बरनि गेजेराव फोसावनानै होनाय थं एबा मावखुलियाव जमा होनो खावलायहरदों। बर' थुनलाइ आफादनि बान्था सायख'ग्रा दालाइ आफादा गोसो गुदुं थुनलाइ सिबियारि रेबगिरि बिथांमोनखौ थिखानाय अक्ट'नि गेजेराव जमा होनो खावलायनायजों लोगोसे फोसावनानै होनाय थं बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख' रुपनाथ ब्रह्म गोसोखां न'मा, क'क्राझार दैथायख' आरो जिल्ला क'क्राझार पिन क'ड 783370 नङाब्ला दालाइ मावख' समाज थुनलाइ हारिमुवारि मावथांखिसालि, बाथौफुरि, गरसुक, आहमगाव, गुवाहाटी 781035 थंआव दैथायहरनो हागोन होननानै बर' थुनलाइ आफादनि बान्था सायख'ग्रा दालाइ आफादनि गाहाय लिंथुमगिरि जोंसार नार्जारी बिथाङा गोनांथारै मिथिहोहरदों। उत्तराखन्डनि उत्तरकाशी सुरंगआव थाबथानानै थानाय सा 41 खामानि मावग्राफोरनो उत्तराखन्ड सरकारा रां अनसुंथाइ होदों। थांनाय 12 नबेम्बरखालि उत्तरकाशी सुरंग बायग्रबनानै सा 41 खामानि मावग्राफोरा थाबथानानै दङमोन आरो बिसोरखौ सान-हर रैखा खालामनो नाजानानै मैया एबा 28 नबेम्बरखालि बिसोरखौ उदां खालामनो हायो। उदां जानो हानायनि गेजेराव सानै बर' फिसा रामप्रसाद नार्जारी आरो सन्जय बसुमतारियाबो दंफायोमोन। उदां जानाय सा 41 मावफारियाफोरनो उत्तराखन्ड सरकारा सासेयाव 1 लाख रां होदों होननानै मिथिनो मोन्दों। डक्टरनि गोरोन्थि फाहामथाय होनायाव सासे उन्दै बर' गथ'नि जिउ खहा जायो। बे जाथाया जादों जनायाव। उन्दै गथ' थैनायखौ लानानै जनायाव दुंहाव थासारि। डक्टर आरो फार्मासि बिबानगिरिफोरनि गेजेराव गोरोन्थि फाहामथाय होनायनि जाहोनाव 2 दाननि उन्दै गथ'आ जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला जनाय महकुमानि सिङाव थानाय सान्थिपुर गामिनि बिपुल बसुमतारिया गावनि 2 दाननि उन्दै फिसाज्लाखौ खोमानानै लायो। उन्दै गथ'आ एसे लोमजानायाव अरुणाचल प्रदेशनि रुपसिं सिभिल देहा फाहामसालियाव लांदोंमोन। बेनि उनाव डक्टर नीलिकादुनि बोसोन बायदियै गथ'खौ जनाय रुपसिंआव थानाय मिस डले ड्राग हाउस एन्ड डले पलिक्लिनिक मुंनि मोनसे गावारि फार्मासियाव थिसननाय जादोंमोन। नखरनि सोद्रोमाया अजद होनाय बायदिब्ला फार्मासि बिबानगिरिफोरनि गोरोन्थि फाहामथाय होनायनि थाखाय उन्दै गथ'साया जिउ खोमानो गोनां जायो। गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय धेमाजिसिम दैथायहरबाय होनना नखरनि सोद्रोमाया मिथिहोदों आरो जाथायजों सोमोन्दो थानाय डक्टर नीलिकादु आरो मिस डले ड्राग हाउस एन्ड डले पलिक्लिनिकनि बेरेखायै जनाय पुलिस थानायाव केस रेजिस्टार खालामनाय जाबाय होननानै मिथिहोदों। चिरां जिल्ला बेंटल हालामनि थागिबि एबा बारग' एनडिएफबि सुग्रेब बर' बिथाङा गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारलाङो। बेखौ लानानै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। चिराङावबो आनन्दराम बरुवा बान्था 2023 खौ गथायो। मेट्रिक आनजादाव 75 जौखोन्दोनि बारा नम्बर मोननाय फरायसाफोरनो आसाम सरकारनिफ्राय 2005 मायथाइनिफ्रायनो होबोबाय थानाय आनन्दराम बरुवा बान्थाखौ गासै आसामावनो राननाय बादिनो चिरां जिल्ला खुंथायनि बानजायनायाव गासै सा 325 फरायसाफोरनो 15,000 रांनि चेक राननानै होयो मन्थ्रि इउजि ब्रह्म बिथाङा। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।